खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं जुनास बसुमतारी। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमा आरो 5थि 2 बोसोरसालिया जथुमा जागायजेनबाय। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसार 2 नं खाग्राबारि गेवलां फोथाराव दिनैनिफ्राय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमा आरो 5थि 2 बोसोरसालिया जथुमा जागायजेनबाय। बे जथुमाजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि आबादारिफोरजों आबाद मावनायनि सायाव गेवलां सावरायनाय, बुलुर आरो काबादि बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, आदर्श फोरोंगिरि, दावगाफु आबादारिफोरनो मान बावनाय आरो दख'रा खोन्दोनि जांख्रिथायारि देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारी देंखो मु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो हाबाफारि लानाय जादों। दिनै फुंबिलिनि 7 रिंगानिफ्राय बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनदों। चिरां जिल्ला UPPL गाहाय नेहाथारि मुस्रि अमर सिंह ब्रह्मआ दिनै 20 डिसेम्बर दिनैनिफ्राय लानानै गाबोनसिम जोंहा जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमा नैबे दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय 2 नं खाग्राबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जों गाजा गोमजायै मेहेर गोनाङै आरो मोजां रोखोमै जोङो जोंनि जथुमाखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। दिनैहाय बिनिनो गिबि साननि हाबाफारि हिसाबै जोंहा बड'फानि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावनाय सिबिनाय, बेनि उनाव जोङो गाहाय दरखं बेखेवनायजों लोगोसे जोंनि गाहाय सायनासालि, जोंनि डेलिगेट नब्लां, जोंनि गासै डेलिगेट हाउसजों लोगोसे डेलिगेट बादा, भलान्टियार्स बादा, जोंनि जामुंसालि गासैखौबो जोङो बेखेवजोबनो हाबाय। भलिबल गेलेग्रा थावनि जों बेखेवनो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि जेसेबां आलासि जिरायग्रायानो जा, जोंनि जेसेबां बेखेवनांगौ हाबाफारि दंमोन जों बेखेवनानै लानो हाबाय। जोंनि ओनसोलनि मानगोनां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै आरो बिथांमोननि आखाइजोंनो जोङो दिनै बेखेवनानै लानो हाबाय आरो बिथांमोननि बेखेवनायनि गेजेरजों जोंनि हाबाफारिया मोजां जागोन आं मिजिं थिदों आरो आनान गसायाबो जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंनायाव हेफाजाब खालामहरथों आं बेखौ आर'ज गाबहरबाय। दा जोंहा हाबाफारि बायदियै जोंनि गेलेमु बादायलायनाया दान्दिसे समनि उनावनो जागायसिगोन। बेखौ दिनैनो लानाय जादों। बेवहाय इन्टार इउनिट भलिबल बादायनाय आरो काबादि बादायनाय जोङो लादों। लोगोसे बिनि उनाव जोङो 12:30 रिंगायाव सानजौफुनि 12:30 रिंगायाव जोंहा थुनलाइयारि बादायनाय जोंहा हाबाफारि दङ आरो बेवहाय बाहागो लागोन जोंहा मोनफ्रोमबो दालाइसा आफादनिफ्राय आरो कलेज इउनिभारसिटिनिफ्राय जोंना फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लानो थाखाय थाग थियारि जाबाय थादों। दा बिथांमोननिसिम आं गिबि गाहाम हामलायनाय बावहरग्रोदों जाहाथे देरहासार जानो हायो। दा बेजों लोगोसे जोंहा गाबोननि हाबाफारि बायदियै जोंहा फुंबिलि समाव जोङो फुंनि आर'ज जों खालामनायनि उनाव आफादनि फिरफिला जोङो बिरहोगोन आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लं खाम्फायाव जोङो आलारि बाथि फोजोंनानै जोङो सिबिगोन। बिनि उनाव जोङो आबादारिफोरजों जर'खायै जोङो आबाद मावनायनि सायाव सावरायनायनि मोनसे जुथुमनाय जोङो लादों आरो बेयाव फुंखा आलासि महरै जों हांख्रायहरदों। जोंहा चिरां जिल्ला एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि अफिसार जोंहा ADO सार फैगोन बेवहाय। बेजों लोगोसे जोंनि दावगाफुनाय आबादारिफोर बेयाव बाहागो लागोन। जोंहा पुर्नकान्त बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो जोंनि ओनसोलनिनो सासे एकदम दावगाफुथारनाय आबादारि अमर सिंह बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांमोनहा आबाद मावनायनि गेजेरजों गावखौ बोरै सुंथानो हादों बेखौ मोजाङै फोरमायगोन आरो जोंनि आबादारिफोरखौ मोनसे एनकारेज लाबोगोन बिथांमोनहा बेखौ जों मिजिं थिदों।